गिबि सेन्टारावनो Emmas.Wisdom चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आंनि मुङा इमानुएल बसुमतारी। आङो सासे इसोरनि रावखौ फोरोंगिरि आरो इसोरनि रावखौ बुंथिगिरि। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअखौ लानानै फैदों। आङो नोंथांमोननि गेजेराव थांनाय दिनफ्राव साबखांथिनि दिन बा जिसु ख्रिस्टनि जोमैनि रडआव लांखोनाय आरो बेबायदिनो 666 आर्मागेडन वारनि मोनसे भिडिअखौ लानानै आं नोंथांमोननि गेजेराव बुंफ्रुनानै होदोंमोन। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बे एसकाटोलजि बा इयुनाव मा जालांगोन बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव आरोबाव बिबुंथि लानो आङो बे भिडिअखौ लानानै फैदों। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव जिसु ख्रिस्टनि नैथि फैफिननाय बा सेकेन्ड कामिं अफ क्राइस्टनि सोमोन्दै नोंथांमोननि गेजेराव बुंनानै बिबुंथि लाखिनो लुबैदों। सेकेन्ड कामिं अफ क्राइस्ट बा जिसु ख्रिस्टनि नैथि फैफिननाय। दा नैबे बिषयखौ नोंथांमोना बुजिनानै लाग्रोनांगोन दि नैथि जिसु ख्रिस्टनि फैफिननाय बा सेकेन्ड बा नैथि बे बाइबेलाव लिरनाय गैया। नाथाय जों थिय'लजियान्सफ्रा बा इसोरखौ फोथायारिफ्रा नैबे जिनिसखौ फोथायो दे जिसु ख्रिस्टआ संसाराव खेबनै आरो बे फैबावगोन। जेरै जेब्ला जोङो ग्रीक बाइबेलाव जोङो नायो अब्ला जोङो गोबां जिसु ख्रिस्टनि नैथि फैफिननायखौ गोबां सोदोबजों बुफ्रुनानै होदों। जेरै एपिफानी आरो बेबायदिनो हारपाज' बा पारौसिया मारानाथा नैबेबायदि सोदोबफोरजों जिसु ख्रिस्टनि फैनायखौ ग्रीक लेंगुवेज बा ग्रीक भाषाजों फोरमायनानै होदों। नाथाय आं बेफोरखौ गासैखौबो बुंनाय नङा। नाथाय आं नोंथांमोननि गेजेराव नैबे बिषयखौ बुंनो हास्थायदों। जेरै जिसु ख्रिस्टआ बे संसाराव बे मानसि माहारिखौ बासायनो थाखाय बियो खनसे फैदोंमोन आरो बियो खनसेबाव बे संसाराव बियो फैबावगोन। बे दिनाव बियो मानसि माहारिखौ खालि बासायनायल' नङा, बबेखानि बे संसाराव थानाय मानसिफोर जे गाज्रि मावनाय बा पापि मानसिफोरखौ बियो दंस खालामनो बियो संसाराव बियो फैगोन। बाइबेला बेखौ बुंदों। अनजाग्रा बिदा फंबायफोर, जुदि नोंथाङा बाइबेलनि बिषयखौ मोनथिया अब्ला प्लिज अननानै खोनासं। बे आंनि मोनसे बिउ नङा, आंनि राव नङा, नाथाय बाइबेला मा फोरोंदों आं नैबे बिषयखौसो नोंथांमोननि गेजेराव शेयारिं खालामदों बा आं बुफ्रुनानै आं नोंथांमोननि गेजेराव खोन्थानो हास्थायदों। दा जिसु ख्रिस्टआ संसाराव बियो खनसे फैबाय। बे फैनाय समाव बियो एकदम गोरिब जानानै बा मानसि माहारिखौ बासायनो बे संसाराव बियो फैदोंमोन आरो बे क्रुसाव बियो दोगथाब जादोंमोन। नाथाय सेकेन्ड टाइम जेब्ला जिसु ख्रिस्टआ बे संसाराव फैगोन, बियो सासे राजा महरै बियो संसाराव बियो फैगोन। दा जोंनो इसोरनि रावा मोजाङैनो जोंनो खोन्थादों। जेब्ला जोङो जाकारियानि 6 अध्याय 2 आरो 3 जेब्ला जोङो नायो अब्ला जोङो मोनथिगोन जे जिसु ख्रिस्टआ माउन्ट अलिभआव फैनानै बियो गावनि मानसिफोरखौ बियो रैखाथि बियो होगोन। थांनाय दिनफ्राव आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअखौ लानानै फैदोंमोन। बे आर्मागेडन वार, बे आर्मागेडन वारआ जाहैबाय जिसु ख्रिस्टआ गावनि मानसिफोरखौ बासायनो थाखाय सोरनिफ्राय? एन्टि क्राइस्टनिफ्राय, फल्स प्रफेटनिफ्राय आरो 10 जन जे राजा, बे राजाफ्रा इजराइलनि हेंथा जेब्ला गसङो अब्ला जिसु ख्रिस्टआ संसाराव फैनानै गावनि माहारिफोरखौ, गावनि मानसिखौ बियो बासायगोन। जोङो बेखौ जों नुनो मोनो जाकारियानि 6 अध्याय 2 आरो 3 बे माउन्ट अलिभआव मोनसे हाजो, बे माउन्ट अलिभआव बियो फैनानै बे गावनि मानसिफोरखौ बियो रैखाथि बियो होफैगोन। दा जोङो बेखौबो नुनो मोनो जेब्ला रेभेलेशन नि 19 अध्याय, बे 19 अध्यायावबो जेब्ला जों नायो अब्ला जों नुनो मोनो जिसु ख्रिस्टआ
नैबे जे आं दासो बुंनानै होलांखानाय बे बुंनाय बाथ्राखौ जोङो बे 19 अध्यायाव जों नुनो मोनो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव गावनि मानसिफोरजों बे संसाराव फैनानै गावनि मानसिफोरखौ बियो बासायनो बियो फैगोन रेभेलेशननि 19 अध्यायाव जेब्ला लुकनि 17 अध्याय मार्कनि 13 अध्याय आरो मेथ्युनि 24 आरो 25 आव आरो रेभेलेशनाव जेरै आं नोंथांमोननि बुंखानाय बायदियै नायोब्ला जों नुनो मोनो जे जिसु ख्रिस्ट'आ थारैनो बियो खनसे आरो बे फैबावगोन आरो जेब्ला जोङो 2 थेसलनियाननि 1 अध्याय बेयावबो जों नायब्ला जों नुनो मोनगोन 2 पिटारनि 3 अध्याय बेयावबो जों नायब्ला जों नुनो मोनगोन जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव बियो खेबनैनि बियो थाखाय बियो फैगोन आं नोंथांमोननि गेजेराव बुंनो हास्थायदों आरो हेब्रिउसनि बेयावबो 12 अध्यायाव जेब्ला जों नायो अब्ला बेखौबो जोङो नुनो मोनो जे जिसु ख्रिस्ट'आ खेबनैनि थाखाय बे संसाराव बियो फैगोन दा आं बेखौ बुंनो हास्थायदों दा आं नोंथांमोननि गेजेराव बे भार्सफोरखौ आं नोंथांमोननि गेजेराव होबाय नोंथांमोना फरायनानै बे भार्सफोरखौ बा बिजाबनिफ्राय दिरुननानै नायनो हागोन बे आंनि राव नङा बबेखानि बियो इसोरनि रावफोर दा आं नोंथांमोननि गेजेराव नैबे बिषयखौ आरोबाव खनलेयै आं बुंनो हास्थायबावदों दि साबखांथि आरो जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननाया आलादा नैबेहाय जाबाय पुराना नियम अल्ड टेस्टामेन्ट आरो जिसु ख्रिस्ट' थैनायनि उननिफ्राय जेब्ला गोथार जिउआ बे संसाराव फैबाय आरो गोथार जिउजों जेब्ला दैदेनजायो पिटारमोन आरो गासै जिसु ख्रिस्ट'नि सेलाफ्रा गासै जायगाफ्राव थांनानै इसोरनि सुसमाचार गाहाम रादाबखौ फोसावनायनि गेजेरजों इसोरनि मानसिफ्रा बेबायदिनो इसोरनि रावखौ आजावनायजों लानायजों लोगोसे बिसोरो बासायजानायखौ मोननो हादों दा नैबे मुगाखौ जोङो चार्च एज बा गोथार जिउनि मुगा जोङो बुङो एखमबा बे समा माब्लासिम थांगोन आरो माब्ला जोबगोन जों रावबो बेखौ बुंस'नो हाया नाथाय बेनि उनाव जोङो बेखौनो मोनथिगोन जाहैबाय जे rapture बा साबखांथिया जानानै थांगोन बेनि उनावसो 7 बोसोर जेरै आं दाख्लि नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ मोजाङै बुंफ्रुनानै होबाय नैबे 7 बोसोर महाक्लेशआव इजराइलफ्रा एन्टिख्राइस्टजों थगायजागोन इजराइलफ्रा एन्टिख्राइस्टनि हेंथा बियो गसंगोन जेब्ला हेंथा गसङो अब्ला जोङो मोनथिगौ जाहैबाय 666खौहाय एन्टिख्राइस्टआ बे संसाराव इन्ट्रडिउस खालामगोन आरो मानसिफ्रा जायफ्रा बेखौ लानाय नङा बिसोरो बायनोबो मोननाय नङा फाननोबो मोननाय नङा अब्ला बे समाव मानसिफ्रा गोबां खस्थ'खौ मोननायजों लोगोसे बे 666खौ लानो गोनां जागोन नाथाय आं बेखौबो नोंथांमोननि गेजेराव बुंदों जाहैबाय थांनाय दिनफ्रावहाय जे आर्मागेदन वार ना आर्मागेदन वारआ जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननाय समाव जागोन नैबे जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ गावनि गावनि मानसिखौ जेब्ला सैसोनांनायखौ नुगोन अब्ला बियो गावनि मानसिफोरखौ बासायनो थाखाय बियो संसाराव खेबनैनि थाखाय बियो फैगोन बे खेबनैनि थाखाय बे संसाराव फैगोन आरो सुथुरफोरखौ बियो फोजोबस्रांगोन आरो जोङो नुनो मोनो बिनि उनावहाय जिसु ख्रिस्ट'आ 1000 बोसोर बे संसाराव बियो रायजो खालामनायखौ जों नुनो मोनो दा जिसु ख्रिस्ट'आ मानो बे संसाराव खेबनैनि थाखाय बियो फैगोन आं नोंथांमोननि गेजेराव बेखौसो बुंनो हास्थायदों सेथियाव जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननायनि खारना जाहैबाय टु पानिश द विकेड जायफ्रा पापिफोर जायफ्रा गाज्रि मावो जायफ्रा जिसु ख्रिस्ट'नि मानसिफोरखौ होसोयै बुथारो बिसोरखौ साजा होनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव खेबनैनि थाखाय बियो फैगोन टु पानिश the wicked
world. नैथियाव जिसु ख्रिस्टनि फैनायनि खारना to support his people, to support his people. गावनि मानसि बा इहुदिफोरखौ सापर्ट खालामनो थाखाय हेफाजाब होनो थाखाय बियो संसाराव बियो खननायनि थाखाय बियो फैगोन. थामथि खारना जिसु ख्रिस्टआ मानो बे संसाराव फैगोन मानो होनोब्ला to establish 1,000-year reign. 1000 बोसोर संसाराव गावनि रायजोखौ फसंनो थाखाय जिसु ख्रिस्टआ खननैनि थाखाय बे संसाराव बियो फैगोन. नैबे आं बावदों सेकेन्ड कामिं अफ क्राइस्ट. सेथियाव to punish the wicked, पापीफोरखौ साजा होनो थाखाय. नैथियाव गावनि मानसिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय. थामथियाव 1000 बोसोर बियो संसाराव रायजो खुंनो थाखाय. आरो ब्रैथियाव मानो to separate from sheep to God. जोङो मेथ्युनि 25 अध्यायाव जों नुनो मोनो. मेथ्युनि 25 अध्याय तेत्रिसाव जोङो बेखौ नुनो मोनो जाहैबाय जिसु ख्रिस्टआ बोरमा मेन्दानिफ्राय बोरमाखौ सायख'नाय नैबेखौ जों नुनो मोनो. दा दानियेलनि 12 अध्यायाव आं दाख्लि नोंथांमोननि गेजेराव बुंदोंमोन जे दानियेला 75 एक्सट्रा दिन 7 बोसोरनि फ्राय 75 डेज एक्सट्रा जे दानियेला जोंनो खोन्थादों नैबे जिनिसखौसो जों नुनो मोनो दे नैबे 75 डेजआव जिसु ख्रिस्टआ जानो हागौ गावनि बोरमा मेन्दा आरो बोरमाखौ सेपारेट खालामनायखौ जों नुनो मोनो. दा नैबे जिनिसखौ आं नोंथांमोननि गेजेराव बुंबाय. दा आं बेखौनो आरोबाव खनसेबाव नोंथांमोननि गेजेराव बुंनो हास्थायबावदों. रेपचार आरो सेकेन्ड कामिं अफ क्राइस्ट बियो एसे आलादा आलादा. बे मोननैबो एखे नङा. सिगां जेब्ला जिसु ख्रिस्टआ जोमैनि रथआव फैगोन आरो जोमैनि रथआव फैनानै बियो गावनि बिसासिफोरखौ बियो लांखोगोन जोमैनि रथआव जेन' 7 बोसोर महाक्लेशआव थांनाय बायदि. बिनि उनाव गोबां मानसिफ्रा इसोरखौ आजावगोन आरो 1,44,000 मानसियाबो इसोरनि महरजों बियो बुजागोन जिउसफ्रा आरो गोबां मानसिफ्रा आं आसा खालामो गोबां मानसिफ्राबो इसोरखौ फोथायगोन जानांगौ आं मिथिया नाथाय आं आसा खालामो बिनि उनावसो नैथि खेबनि थाखाय जिसु ख्रिस्टआ बे संसाराव बियो माउन्ट अलिभआव बियो फैगोन. मानो होनोब्ला नैबे खारननि थाखाय जिसु ख्रिस्टआ बे संसाराव बियो फैगोन. आं आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि दारै इसोरनि रावखौ बुजिबाय. रापचारआ मा, सेकेन्ड कामिं अफ क्राइस्टआ मा, सयसथिया मा, आर्मागेदन दावहाया मा. आं आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय. आं फैगोन दिनफ्राव आरोबाव 1000 बोसोर आरो गोदान जेरुसालेम, गोदान नख्रां, गोदान हा नैबे बिषयफोरखौबो नोंथांमोननि गेजेराव बुंनानै बिबुंथि लाखिगोन. इसोरा बयखौबो बोर होथों.